लोगोफोर आं दिनै मर्निंनि मोनसे एक्सारसाइज खालामनो लाना फैदों थ' बिदिबाना स्टार्ट खालामनोसै। जायफ्रा बेबायदि मर्निंनि एक्सारसाइज खालामो लोगोफोर जाहाथे कमेन्ट खालामना खिथाहरदे, मानो होनबा एक्सारसाइज खालामनाया गोबां गोलाव जायोना, बेनि थाखायनो आं गासिबो एक्सारसाइज खालामनायखौ जोंनि आदिया लोगोफोर, जाहाथे भिडिअआ गोबां गोलाव जागोन नालाय ना, बेनि थाखायनो आं माने सर्ट होनांगौ जाबाय। मानो होनबा एक्सारसाइजआव गासिखौबो होजोबनाय जाया, फर्मुला होनोबासो मोनसे देखायनाय जायोना। एक्सारसाइज खालामोबा गोबां गोलाव जायो, मानो होनोबा एक्सारसाइज खालामनाया देहाखौ गरम खालामनाय जायो बा देहाखौ माने स्ट्रं खालामनो थाखायसो एक्सारसाइज खालामो। बिनि थाखायनो गासिबो फर्मुलाफोरखौ आं बेयाव होनाय जादिया रायजो राजाफोर, जाहाथे आरो आं बारा गोलाव एक्सारसाइज खालामला। दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।